Halo, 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 halo. Hello, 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 hello. Hello. बयखौबो खावलायहरनाय जायो बयबो जोंनि जौसांफोराव फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय কোনো অৰ্থহীন অৰ্থ নথকা এটা চুক্তি এটা সমাধান কৰিছে তাত গোটেই আমাৰ ব্ৰিটিছ যিমানখিনি ৰাইজ বা অসমৰ যিখিনি বড়ো ৰাইজ কোনো শান্তি পোৱা নাই এইটো মানে কোনো মানে কি বুলি কয় এইটো সমৰ্থন দিয়া নাই সেইকাৰণে আমি আজি ইয়াতে দিল্লীত ৰাজধানীত যন্তৰ মন্তৰত গোটেই বড়ো ৰাইজে আহি পেলাই আকৌ পুনৰ আজি মানে বড়োলেণ্ড ডিমাণ্ডটো আমি ডিক্লেয়াৰ দিছোঁ भारत सरकार क्या बोलना चाहूँगा जो भारत अलग राज्य बोडोलैंड दाबी को लेकर भारत सरकार को क्या बोलना चाहूँगा हम यही बोलना चाहता हूँ भारत सरकार कि हम टीचर हुआ है हमको कुछ कम ही नहीं हुआ हमारा जितना सेफगार्ड चाहिए हमारा नेशनल बोडो जाति का जो सेफगार्ड चाहिए वो पूरा नहीं दिया कुछ नहीं काम करने सकेगा इसलिए हम लोग ये जो मांग रहे हैं फिर बयबो बुंसुनि जथ्थ'फोर दङ मेम्बारफोर बयखौबो बेवहाय केंद्र सरकार ने हमको स्टेजनि गाहायाव जमा जानो खेबसे लेंहरनाय जाबाय जो डिमांड दिया है उसको जोंनि आज का मेमोरी डाउन में अब जोंनि बे स्टेजनि जौसांनि गाहायाव बयबो खेबसे जमा जाफै जाय जाय ये बोलेगा ये फट' खेबजागासिनो जाय जाय इन्टारभिउ बायदोगासिनो बिसोरो प्लिज अननानै स्टेज खाथियाव खेबसे फैनानै स्ल'गान होफैनो थाखाय आं खावलायनाय जाबाय आरो इउटुबार्सफोरखौबो इउटुबार्स आरो मिडियाफोर जथ' दङ बिसोरो सांग्रां जाथों सांग्रां जानानै जोंनि बे स्ल'गान होनायखौ खेबसे मोजाङै खेबथों बेखौ जों लुबैदों मानो होनबा जोंखौ करेगा तो आप लोग आने वाला समय ये अगर ये नहीं करेगा गवर्नमेंट नहीं करेगा तो हम और जोरदार करेंगे जितना सके हम लोग जितना सके 2 बोसोरनि उनाव जोङो बे स्ल'गानखौ जागायफिनसै वही हमारा ये है मुद्दा है बोडोलैंड We want Bodoland! Divide Assam! Divide Assam! We want Bodoland! We want justice! We want justice! We want Bodoland! We want Bodoland! We want Bodoland!
demand legal demand. Legal demand, legal demand. We want justice. Justice, justice. Divide us all. Divide us all. We want justice. Justice, justice. We want Bodoland. Bodoland, Bodoland. No Bodoland, no rest. No rest, no rest. No Bodoland, no rest. No rest, no rest. Divide us all. Divide us all. Assam Sarkar, hi, hi. Assam Sarkar, hi, hi. We want Bodoland. No Bodoland, no rest. No rest, no rest. Our demand, legal demand. Legal demand, legal demand. John Denge. John Denge. We want Bodoland. We want Bodoland. No Bodoland, no rest. Divide us all. Divide us all. Jai Purharele. Jai Purharele. Jai Purharele. Bharat Mata ki. Bharat Mata ki. Bharat Mata ki. Jai Purharele. Jai Purharele. Bharat Mata ki. Jai Purharele. We want Bodoland. No Bodoland, no rest. No Bodoland, no rest. Our demand, legal demand. Divide us all. Divide us all. हमारी मांगे पूरी करो. हमारी मांगे पूरी करो. जान देंगे. We want. We want. We want. No Bodoland, no rest. No Bodoland, no rest. We want Bodoland. We want Bodoland. We demand Bodoland. No Bodoland, no rest. No Bodoland, no rest. We want Bodoland. We want Bodoland. We want Bodoland. We want Bodoland. No Bodoland, no rest. No Bodoland, no rest. No Bodoland, no rest. Divide us all. Divide us all. Divide us all. Our demand, legal demand. Our demand, legal demand. We want justice. We want justice. We want justice. Welcome revolution. Welcome revolution. We follow democracy. We follow democracy. We want Bodoland. We want Bodoland. No Bodoland, no rest. No Bodoland, no rest. We want Bodoland. Divide us all. Divide us all. We want Bodoland. We want Bodoland. No Bodoland, no rest. No Bodoland, no rest. We want Bodoland. We want Bodoland. No Bodoland, no rest. We want Bodoland. Divide us all. Divide us all. Don't you left.
गासिबो रायजो राजाखौ दिनैनि फुंबिलिनिफ्राय आं खुलुमबाय जोंना दिनैहाय पारमिसन दङमोन बेवहाय खिन्थु जोंखौ पारमिसन गैया होनना बुंफैदों रिटेन पारमिसना बिसिनाव दङ आरो जों खोनानो मोनदों जे आसाम सरकार आरो बिटिसि सरकारनिफ्राय माखासे एजेन्टफोर दंफैयो जे गोजौ लेभेलनिफ्राय फैसा हरगासिनो जोंना पारमिसन थाखानानैबो जोंखौ नोंसिना गैया माया बुंफैनानै बेवहाय जोंखौ बारा गोबाव थानो मोना माया बेफोरबायदि जोंखौ हेंथा होफैदों दिनै बे बर' हारिनि थाखाय बड'लेण्ड बिनायखौ सोर हेंथा होफैखो दिनै रायजो राजाफ्रा दिनै नुबाय जों जे जायगायाव मैया मोनासिम जोंना पारमिसना कनफार्ममोन खिन्थु दिनै दासो जों जेला स्पटआव सफैयो होनबा जोंखौ बुंफैयो जे नोंसिना गोजौनिफ्राय अर्डार फैदों जों जेबो खालामनो हाया बे गोजौआव थाग्राफ्रा सोर दा बेखौ रायजो राजाफ्रा बुजिनांगोन बर' हारिनि थाखाय नाङै नाङै बड'लेण्डनि थाखाय नाङै नाङै बिसोरो बे गोजौ लेभेलसिम सौहैदों खिन्थु दिनै फिन खेबसे ब्रैथि खेब बड'लेण्ड सोमावसारनायाव बिसोरनो जोंखौ हेंथा होनानै मा देखायनो सानदों जोंनि बर' रायजो राजाफोरखौ जोंनि बड'लेण्ड बिनाया बड'लेण्ड डिमान्डआ इलिगेल नामा रायजो राजाफोर जों जे हायाव जन्म जानानै बे हाखौ जेसेबां जावगोन इसिबां जोंनि आबै आबौनि हारा मोनगोन मोदोम मोनगोन होननानै बुंनाय बेफोरबायदि बुंग्राफ्रा दिनै मा देखायनो सानदों जे जोंनि बड'लेण्ड डिमान्डआ गाज्रि नामा जे हायाव जों जोनोम मोननानै जों बे हाखौ जोङो बिथा मोनसे जाथों होननानै न'खर मोनसे जाथों होननानै बिनाया बे इलिगेल नामा रायजो राजाफोर दा ओंखायनो जों जथ'ग्राब गोबाव बेयाव गसंनो हायो जों गसंगोन थै गोलोमदै जोङो जमा खालामनानै जोङो बेवहाय फैसा थाखा जमा खालामनानै जों बेयाव खस्थ' मस्थ' ओंखाम उखैहाबनानैबो जों बेयाव फैदोंमोन नाथाय बे गभर्नमेन्टनि एजेन्टफोर गोजौ थाग्राफोर जाय हारिनि जोलैनि हांगार बिसोर बायदिया जोंखौ हेंथा होनाया जों खुनु दिन बावनाय नङा बुंसुआ बेखौ खुनु दिन बावनाय नङा जोंनि बर' रायजो राजाफ्रा खुनु दिन बावनाय नङा जोंनि आइ आफाफ्रा खुनु दिन बावनाय नङा बेखौ जारिमिनाव थागोन बियो नाथाय जोंखौ हेंथा होबाबो जोङो जोंनि स्ल'गान जोंनि आवाजखौ जोङो आसाम सरकारसिम जों सौगाहैगोन दिनै जोंना फैनांगौ गोनां 700 मानसिफोर फैनांगौमोन सफैथ'वाखै टाइम जाथ'वाखै खिन्थु टाइम जानायनि सिगांनो जोंखौ हेंथा होफैनाया बे ओरैबायदि अयनाय इनजास्टिस बियो जों बेखौ थैनोब्लाबो जों गनायनो हाया जोंनि आवाजखौ जोङो दाबि होनो हाया मालाबाबो जों स्ल'गानखौ रेस्ट खालामबाय थागोन जों खुनु आसाम सरकार गैया जोङो खुनु भारत सरकार गैया जोंनि हायाव जोंहा मोनथाय दंखायो we have a legal rights under the article 234 of the Indian Constitution जोंहा आर्टिकल 234 आव जोंहा मोनथाय दंखायो आरो फान्डामेन्टेल राइट्स जोंनि बे राइट टु प्रोटेस्टआ जोंखौ खुनु बोखारनो हाया ओंखायनो स्ल'गानखौ जों कन्टिनिउ खालामगोन जोंनि दिनैनि बे गेवलां मेलखौ बिसोरो जेसेबां हेंथा होयो जों इसेबां जोङो स्ल'गान रेस्ट खालामगोन जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि we want Bodoland we want Bodoland no Bodoland no less no Bodoland no less Bharat Mata ki jai बर' हारिनि we want Bodoland we want Bodoland हमें चाहिए Bodoland
We want Bodoland. No Bodoland, no rest. Jai Purarini. Jai Purarini. Jai Purarini. 아유, 형님 마카시 기능들이 접속했습니다. 나 내는 저는 강원아 슬로건 부르는 소리를. 다음에 We want Bodoland. We want Bodoland. No Bodoland, no rest. No Bodoland, no rest. No Bodoland, no rest. We are demand legal demand. Our demand legal demand. We want Bodoland. We want Bodoland. We want Bodoland. No Bodoland, no rest. No Bodoland, no rest. No Bodoland, no rest. We want justice. We want justice. We want justice. Welcome revolution. Welcome revolution. We follow democracy. We follow democracy. Our demand legal demand. Our demand legal demand. No Bodoland, no rest. No Bodoland, no rest. Divide us up. Divide us up. We want justice. We want justice. We want Bodoland. We want Bodoland. No Bodoland, no rest. No Bodoland, no rest. Don't you long live. Don't you long live. Don't you Zindabad. Don't you Zindabad. Don't you Zindabad. Don't you long live. Don't you long live. हमने सही है Bodoland. हमने सही है Bodoland. हमने सही है Bodoland. Amaleman kaman mak. Amaleman ge kaman. जोंना दिनै नेहाथारिया सफैनानै दंफैयो निजामगोरा long live निजामगोरा long live Bonsu long live We want justice निजामगोरा long live दिनै जोंनि गाहाय नेहाथारि निजामगोराया दा सफैबाय फंनैसो बाथ्रा बुंगोन बियो जोंखौ दिनै अयनाय बाबै जे पारमिसन थाखानायखौबो बिसोरो गोजौनिफ्राय जाफुंहोनो नागिराखै हेंथा होनो नागिरनायखौ निजामगोरा औवारिया एसे बुंगोन गिबियावनो साफ्रोमबो बर' रायजो राजा आरो बड'लेण्डखौ मोजां मोनग्रा साफ्रोमबो बिग्रायारि जोहोलावनिसिम आंनि रोजा रोजा साबायखरखौ नोंथांमोननो बावहरनाय जाबाय। जय बड'लेण्डनि जय बड'लेण्डनि जय बनसुनि जय बनसुनि दा गिबियावनो दिनै बनसुनि जानानै